खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुब नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सानजारि नोगोरनि गोजोनपुर गामियाव जथायै ब्रह्म आरो बाथौ मन्दिर गायसननाय जायो। फैगौ बिटिसिनि बिसायख'थियाव नेशनेल पिपल पार्टीआबो गोख्रों बाहागो लागोन होनना फोरमायदों। आफगानिस्तान आरो वेस्ट इंडिजनि वानडेनि फिथाइ। स्निथि जनाय जिल्ला गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आफादनि बोसोरसालि जथुमा। दानिया फैदो आबुं रादाबाव। 12 नभेम्बर खालारखालि सानजारि नोगोरनि गोजोनपुर गामियाव धोरोम राव हारिमु गावजों गाव मुगैयालासिनो जथायै ब्रह्म मन्दिर आरो बाथौ थानसालि जथायै मोनसे जायगायावनो गासैबो रायजो राजा ज' जानानै फसंनाय जायो। गाहायै बे गामियाव गासैबो धोरोमनि सुबुंफोरा एखे रायजो जालायो। बेखौनो नोजोर बोना दिनै ब्रह्म धोरोमनि मन्दिर दिनै बेखेवनाय जायो। बे बेखेवनायाव नुजाथिफैनो हायो खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु नेहाथारि आरो ओनसोलनि इसि मलेन्द्र नार्जारि बिथांमोना नुजाथिफैना साबायखर बावलांदों। दानिया फै ओनसोलनि इसि मलेन्द्र नार्जारिनि बिबुंथि खोनासंनि। दिनै जों गोजोनपुर गामिनि ब्रह्म मन्दिरखौ दिनै गोथार पुर्निमा 25 खाथि दाननि गोथार पुर्निमा 25 खाथिगाव जों दिनै बे गामिनिया खावलायनाय बादि जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय लुफुंना होनो हाबाय। दा बे लुफुंना होनाय मन्दिरखौ जों दिनै गामिनि खावलायनाय बादियै बारग' डिपुटि चिफ बिथां आरो लोगोसे जों गामिनि ओनसोलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो नांनानै जोङो दिनै बेखेवना होनो हाबाय। दा दिनै बे गोजोनपुर गामिनि बे ब्रह्म मन्दिरजों लोगोसे बे मोनसे कम्पाउन्डआवनो बाथौ मन्दिरबो दंफायो। बेवहाय जों मोनसे मेसेज हरनाय जादों बेनि गेजेरजों आरो गामिनि ओनसोलनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बुंनो थाङोब्ला बे गोजोनपुर गामियावनो दं। बेनिखायनो जोंनि गेजेराव खुनु धोरोमनि खुनु बेले बेजे गैया, अनलायनाय मोजां मोनलायनाय गासिबो बाथौ ब्रह्म गोरोबलायनानै दङ। बेखौ दिन्थिनो थाखाय मोनसे माबादों आरो बेखौ जोथोन लादों। दा आं बेलायावनो बुंनो नागिरदों मन्दिरा मोननैबो लुगासिनो दं। ब्रह्म मन्दिर जाफुंबाय आरो बाथौ मन्दिरा एसे आद्रा जानानै दं। बेखौ गामिया थाबैनो लुफुंनायनि खोथा होदों आरो लोगोसे जोङो मिटिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय फैगौ माबायाव जोङो आंनि फालनिफ्राय आङो बे बाउन्डारि वालखौ लुफुंना होनो थाखाय आं दिनै खोथा होदों। मिरु इउबिपिअनि नेहाथारि सुक्रेश्वर गयारिनि बिबुंथि खोनासंनि। गोजोननाय मोनदों दिनैनि नैबे गोजोनपुर गामियाव ब्रह्म आरो बाथौ गंनै माने थानसालि दं। बेनि मादाव ब्रह्म मन्दिरखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बेवहाय खुनु धर्मनि खोथा गैया, गासैबो गोरोबलायनानै बेवहाय मोनसेयावनो दिनै सारा आसामावनो बर'नि गेजेराव हयथ' मोननो थांनाय नङा मोनसे जायगायावनो गंनै थानसालि थानाय। दा बेनिखायनो बेवहाय फैनानै बा बेखौ बेखेवनानै जों गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ मेसेजखौ बुंनो सानदों, धोरोमा धोरोम हिसाबैल' जानो थानो नाङा। मानसि दानाय, मानसिनि गियान दानाय आरो बे धोरोमा रांखान्थि आरजिनाय, सोलोंथाइ लानाय, हारिमु फोथांना लाखिनाय, गाननाय जोमनायनि खोथा फैदों, राव फोथांना लाखिनाय बेफोर जानांगौ। आरो बे धोरोमनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे मोजां परिबेस बानायनानै बिथांमोनखौबो धर्मनि बा धोरोमनि गुबै खोथाफोरखौ फोरमायनानै भबिष्यत जिउखौ जाहाथे मोजाङै दाफुंलाङो। आरो धोरोमा जे मानसिनि मोनसे गारनो हायै बाहागो, धोरोमजों जे जों अगियाननिफ्राय गियानाव फैयो बेफोर खोथाफोरखौ जोङो धर्म अनुष्ठानफोरनि गेजेरजों लानो नांगोन। आं बेखौ लाजानो लुबैदों। जों जेरावखि थाङा जे बे मोनसे खोथाखौनो बुङो। बेनिखायनो बे धोरोमनि मेडियाया जोङो धोरोमल' सावलायनाय लेभेलाव थायाजासे मानसि दानाय, सुबुं सोरजिनाय, जों सोलोंथाइनि खोथा दहायनो बुंबाय, रांखान्थिनियावबो बेवहाय सावरायनो नांसिगोन। बेवहाय जोङो हारिमुनि खोथा, गाननाय जोमनायनि खोथायाबो फैसिगोन, रावनि खोथायाबो फैसिगोन। बेनिखायनो बेखौ जोङो नोजोर बोनानै धर्मफोराव बा धोरोम अनुष्ठानाव बेखिनिया जानांगौ होननानै आं लुबैयो। ओनसोलनि बाथौ आफादनि दैदेनगिरिनि बिबुंथि खोनासं। गिबियावनो आं गोजोनपुर गामिनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जानानै सिगांग्रो प्राइम 24 निउस चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। बाथ्राया बेनोदि जोङो बर' जाथि हिसाबै, हारि हिसाबै जोङो बेखौनो मोनसे मेसेज हगार हरनो नागिरदों
जे जायनि जि धोरोम थायाथों सासे इसोरखौनो जोङो गाबज्रि हरदों नाथाय सिबिनायनि बेलायाव बे जुदा जुदा जानो हागौ बे ओंथिखौ लानानै जोङो गोजोनपुर गामियाव जोङो दुलाराय बर' हारिनि गेजेराव जों मोनसे मेसेज हगारनो नागिरदों जे धोरोमनि गेजेराव जों कुनु बेले बेजे जायालाबानो कुनु अरिया अरि गैयालाबानो जोङो जयैनो ब्रह्म बाथौ ओरैहाय जयैनो गोरोबनानै जों लोगोसे बर' हारि हिसाबै जों समाज हिसाबै दावगालांनो जोङो फिउचार जोङो इयुन जोलैनो माबा मोनसे दिन्थिलांनो थाखाय जोङो बयबो खौसे जानानै गोरोबलायनानै जों बे ओंथिखौ लादों बेफोरबायदि जों खामानिखौ आखायाव लादों आरो जों आसा खालामदों दिनैनि जा ब्रह्म धर्म जिथु बेखेवनाय जाबाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों गामिनिफ्राय जों बयबो बाथौ होननानै जोङो जिरायना थायाखै जोङो दिनैनि खामानियाव बयबो जों हेफाजाब होफैदों बयबो लाहार फाहार जोङो दिनैनि खामानियाव जोङो बयबो गामिनिफ्राय ओंखारबोदों आरो बेनो जोंनि फिउचार गामि दानायाव बे दिनैनि जिथु नेरसोन बेनो जोबोद गोहोम गोलैगोन आरो इयुन जोलैखौ जोङो दावगालांनायाव बेनो जोंनि मोनसे नेरसोन हिसाबै थागोन होननानै आङो दिनै आं सानो आरो फैगौ 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव गोदान हानजा नेशनेल पिपल पार्टियाबो गासै मोन 40 कन्स्टिट्युएन्सियाव बिजाथि महरै ओंखारनाय जागोन सुलु मोननाय बायदिब्ला एनपिपिनि आफादगिरि कनराज के सांमा बिथांमोना इयुनाव नर्थ इस्टआव थाबैनो गोबां जायगाफोराव बिसायख'थियाव ओंखारगोन खुलुमबाय आं रमेन बर' 11 नभेम्बर खालार खालि लखनौआव जानाय वेस्ट इन्डिजनि गेजेराव वान डे जानाय खेलाव वेस्ट इन्डिजआ 7 उइकेटआव देरहासार जायो बे खेलाव आफगानिस्ताना 50 अभाराव 7 उइकेट जाना 249 रान खालामो फारसेथिं वेस्ट इन्डिजआ 48 अभाराव 7 उइकेट जाना गासै 223 रान खालामना देरहासार जायो 12 नभेम्बर खालार खालि सिमेन्ट सापरिनि एसबि बर' गोजौ फरायसालियाव जानाय जनाय जिल्लानि असम हाई स्कुल टिचार एस'सिएशननि 7थि बोसोरसालि जथुम्मा खुंनाय जादों बे मेलाव आलासि महरै नुजाथि फैदों धेमाजि जिल्लानि आइएस कबिता टेका ओनसोलनि जेडपिएम सुबारानि ब्रह्म मिरु आफादनि गाहाय नेहाथारि चन्द्र गगৈ आरो मिरुनि सोद्रोमा हरजित राय चौधुरी आरो गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लायो बे मेलाव मोननै आयदा गोग्गो समाजाव फोरोंगिरिनि बिबान आरो लाइमोनफोरनि सायाव एन्टि ड्राग्स बे मोननै आयदानि सायाव सावरायनाय जादों गाहाय बे मेलखौ जनाय जिल्लानि आफादगिरि भुमिधर बर' आरो बानजाय आफादनि आफादगिरि धरेन्द्र बसुमतारी लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र बर' आरो नेहाथारि सनेश्वर बसुमतारी बिथांमोननि नाजानायजों मेलखौ गाहामै खुंफुंनाय जायो दानिया फै माखासे बिबुंथि खोनासंनि जनाय जिल्ला हाइस्कुल शिक्षक संस्था तरफर পৰা প্ৰাইম 24 চেনেলক মই আন্তৰিক শ্ৰদ্ধা আৰু ধন্যবাদ যাচিছোঁ এই মুহূৰ্তত জনাই জিলা হাইস্কুল শিক্ষক সংস্থাৰ যে উদ্দেশ্যটি আপোনালোকে সুধিলে সেইটো এইখিনিকে ক'ব লাগিব যে জনাই জিলা হাইস্কুল শিক্ষক সংস্থা জন্মলগ্নৰ পৰাই যে চৰকাৰী বেচৰকাৰী আমাৰ কৰ্মচাৰীসকলক সমস্যাৰাজি উত্থাপন কৰি চৰকাৰৰ ওপৰত আমাৰ অভাৱ অভিযোগবোৰ সমাধান কৰাৰ সূত্ৰে এই সভাখনি আমাৰ জন্ম হৈছে এই সভাৰ জন্ম 1969 24 জুলাইত আমাৰ নগাঁও ৰহাত জন্ম হৈছে ইয়াৰ লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য এইয়ে যে শিক্ষক হল মানৱ নিৰ্মাতা সমাজ নিৰ্মাতা শিক্ষকেই সমাজৰ গুৰি ধৰোতা সেয়েহে ইয়াৰ মহান উদ্দেশ্যটিক সমাজত আগুৱাই লৈ গৈ ঐক্য শান্তি সম্প্ৰীতি সমাজক সুপ্ৰতিষ্ঠিত কৰাৰ প্ৰয়াসেৰে এই সভাখনি আগুৱাই লোৱাৰ এটা প্ৰয়াস কৰিছে সেয়েহে এই সভাখনি সুসংগঠিত সাংগঠনিক দিশত আগুৱাই লোৱাৰ ক্ষেত্ৰত দুবছৰীয়া কাৰ্যকাল হিচাপে লৈ ইতিমধ্যে 7ম দ্বিবাৰ্ষিক অধিৱেশন চিমেণ্ট চাপৰি বড়ো হাইস্কুলত আয়োজন কৰা হৈছে সেয়া জোনাই জিলা হাইস্কুল শিক্ষক সংস্থা হিচাপে 7ম দ্বিবাৰ্ষিক যদি কওঁ আমি 14 বছৰ হৈছোহি কিন্তু অসমত ইতিমধ্যে 50 বছৰ অতিক্ৰম কৰিছে সেয়েহে 50 বছৰ অতিক্ৰম কৰা হাইস্কুল শিক্ষক সংস্থাই আমাৰ শিক্ষক সমাজক তথা আমাৰ সমস্যাৰাজিক যিকোনো প্ৰকাৰে এটা আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত অব্যাহত ৰাখিছে সেয়েহে সেইখিনি সুচাৰুৰূপে পৰিচালনা কৰাৰ ক্ষেত্ৰতে আজি এদিনীয়া কাৰ্যসূচীৰে চিমেণ্ট চাপৰি হাইস্কুলৰ এই প্ৰাংগণত সমূহীয়াভাৱে খুব সুচাৰুৰূপে আমাৰ এছ বি বড়ো হাইস্কুলৰ সহযোগত অভ্যৰ্থনাত
ইতিমধ্যে কেন্দ্ৰীয় সমিতিৰ বিষয়ববীয়াসকলক লৈ আৰু বিভিন্ন বিশিষ্ট ব্যক্তিসকলক লৈ আমি এই সভাখনি আয়োজন কৰিছোঁ। আমি আশা ৰাখিছোঁ এই অসম হাইস্কুল শিক্ষক সংস্থাই অনাগত দিনত আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক এটা সুপ্ৰতিষ্ঠিত কৰাৰ ক্ষেত্ৰত অব্যাহত ৰাখিব। তাৰ বাবে সংকল্পবদ্ধ হৈ আমাৰ সমাজখিনি সাংগঠনিক মজবুত কৰাৰ প্ৰয়াসেৰে এই সভাখনি এনেধৰণে আমি পৰিচালনা কৰিছোঁ। সেয়ে আমাৰ ধন্যবাদ, আপোনালোকক কৃতজ্ঞতা আৰু ধন্যবাদ যাচিলোঁ। আজি আমি সপ্তম দ্বিবাৰ্ষিক অধিৱেশন জোনাই জিলা হাইস্কুল শিক্ষক সংস্থাই যিধৰণে আমি অধিৱেশনখন আয়োজন কৰিছোঁ, আমি জোনাই জিলা হাইস্কুলবিলাকৰ পৰা আমাৰ যিটো নেকি বাৰ্ষিক বৰঙণি সেইবিলাক লৈ আমি এই সভাখন অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আৰু বিশেষভাৱে আমাৰ যিখন স্কুলত আজি SB বড়ো হাইস্কুল, ইয়াত আমি এই সভাখনি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। ইয়াৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে যথেষ্টভাৱে আমাক সহায় সহযোগিতা কৰিছে আৰু স্থানীয় আমাৰ পঞ্চায়তবিলাকৰ সভাপতি কাউন্সিলৰ তেখেতসকলৰ পৰা আমি সহযোগিতা পাই আজিৰ এই সভাখন আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আৰু আজিৰ এই সভাত মোক নৱগঠিত জোনাই জিলা হাইস্কুল শিক্ষক সংস্থাৰ সম্পাদকৰ দায়িত্ব দিয়াৰ কাৰণে মই নথৈ আনন্দিত। আৰু সংস্থাৰ অন্তৰ্গত সকলো বিদ্যালয়ৰ শিক্ষকসকলৰ পৰা সহযোগিতাৰে কাম কৰি আমাৰ এই পিছপৰা জোনাই জিলাৰ হাইস্কুলবিলাকৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰিবলৈ চেষ্টা কৰিম বুলি কিনি মই ভাবোঁ আৰু ইয়াকে কৈছোঁ। আৰু दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।